बिटिआरनि गाहाय थावनि क'क्राझार नोगोरनि सानजा फारसे 5 किल'मिटार जानथायाव थानाय सरायखलानि साखाथि बैग्रिगुरि गामि। थारं दैसाजों सोरगिदिं बेंखनजानाय बे बैग्रिगुरि गामिया दैज्लां बोथोरनि समाव थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो बे गामिनि सुबुंफोरा। मानोना दैसाखौ बारनो थाखाय गैया गंसे दालां। गामिनि सुबुंफोरनि हान्थामेला जेंनाखौ नुनानै हेफाजाब होनो सिगांबोदों बावखुंग्रि बियाबनि CCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारिया। गामिनि सुबुंफोरनि दैसा बारनायाव एसेब्लाबो रेहाय मोननायनि थाखाय बायनानै होफैयो गंसे दंफांनि नाव। बिथां सन्जय नार्जारिया गामिनि सुबुंफोरनि दैसा बारनाय राहानि थाखाय बेखेवनानै होयो गंसे दंफांनि नावखौ। क'क्राझार सोहोरनि सानजाहा 4-5 किल'मिटार सरायखेलाजों नांजाबनाय जे बैग्रिगुरि गामि, बियो बर' आदाबारि रेभिनिउआव गोलैयो। बियो बैग्रिगुरिया गासै 19 न'खर दङ। बे 19 न'खरा बे बैग्रिगुरि गामिया ओरैबायदि मोनसे दिप जानानै दङ, मोनसे आइलेन्ड बायदि थारंजों बेंखन जानानै। साहाथिं थांबाबो थारं, खोलाथिं थांबाबो थारं, सोनाबथिं थांबाबो थारं। बे थारंखौ बारनो थाखाय बिथांमोना गोबां जेंनाजों भुगिबोनांदों आरो दैज्लां बोथोराव बांसिन बिथांमोना खस्थ' मोनदों। बेखौ बारनो थाखाय बिथांमोना जे हाथाय बाजाराव थांनांगौ, स्कुल फरायसालियाव थांनो थाखाय बिथांमोना गोबां खस्थ'जों भुगिबोनांदों। बेखायनो बेखौ बारनो थाखाय नाव नङाबा जेबो राहा गैया। बेखायनो जोङो बिथांमोननि खावलायनाय बादियै जे बिथांमोना सानसे आदाबारि मुगा फार्माव प्रमद सार फैनायाव खावलायदोंमोन, आर'ज बिलाइ होदोंमोन आरो बेखौ नायनानै जोंनि प्रमद सारा बिथांमोननि बे बेबस्थाखौ खालामना होनो थाखाय आंखौ खावलायनाय बादियै जोङो थाबैनो गंसे नाव बायनानै जों बे गामिनो होफैदों। आसा खालामदों बिथांमोना आपातत' नैबे नावजों थांलाय फैलाय खालामनो हागोन। दासान्दि बिथांमोना थांलाय फैलाय जे खामानिफोर दङ बेजों बे नावजों सोलिनो हागोन। खिन्थु बेनो सास्टेनेबल बा बेनो मोनसे जेंना सुस्रांनाय नङा। बिनि अल्टारनेटिभ राहायानो जागोन बिनि मोनसे गोदान बा दालां लुफुंनांगोन, जेराव बे गामिया मोनसे दिप जानानै दङ। आरो जे दै बियो थारं दैसाया गिदिरानो। बे थारं दैसानि गेजेरजों जाहाथे जोंनि प्रमद सारा बा आसाम सरकारा बिनि मोनसे दालां लुफुंनायनि बेबस्थाखौ लायो, होमबासो नैबे बैग्रिगुरिनि गामिनि रायजो राजाखौ जोङो हेल्प होनानै बिथांमोननि जे थांनानै थानाय, बिथांमोननि फरायनाय बायदिसिना खामानियाव जे कमिउनिकेसन बिराद इम्परटेन्ट, बेखौ बिथांमोना बेखौ खालामनो हागोन। नङाब्ला नावा मोनसे टेम्परारि, अब्लाबो जे बिथांमोना जे नावजोंनो आबादफोरखौ सोलिनो हासिगोन। जेखि जाया आं बेखौनो सानो, जोङो नैबे बैग्रिगुरि गामिनि रायजो राजाखौ जोङो बोरै हेल्प खालामनांगौ, मा हेल्प खालामनांगौ, जोङो मा हायो, जों हानायखिनि जों बिथांमोनखौ हेल्प खालामनो जोङो नाजागोन। बिथांमोनजों जोङो गोदोनिफ्राय जोङो सोमोन्दो दङ, जों जरित। बिथांमोनाबो जोंखौ मिथिगौ, जोंबो बिथांमोनखौ मिथिगौ। बेखायनो बिथांमोननि जेंना जेंगोना जे आंखाल जे बेफोरखौ आं सासे ओनसोलनिनो मावथि बा दैदेनगिरि जानानै आङो बिथांमोनखौ सरकारि भाबे बा आंनि बा जोंनि फारसेनिफ्राय जोङो मा खालामनो हायो, जोङो जेब्लाबो बिथांमोननि जेंनाखौ बा बिथांमोननि आंखालखौ जों सुफुंनो थाखाय जोङो नाजाबाय थागोन। गोबाव रायजो जाबोनायनिफ्रायनो बे मोनसे गिदिर समस्या, बे समस्याजों भुगिबोनाय हिसाबै बिथांमोना, आं सासे प्रतिनिधि हिसाबै बिथांमोननि जे गांनाय उखैनाय बेखौ आं जेब्लाबो नाजाबोबाय थादोंमोन। नाथाय गोलाव सम खुंथाया गुबुननियावखाय आं बे जिनिसखौ खालामबोनो हायाखै। नाथाय दा प्रमद बर' दैदेननाय जिथु सरकार, बे सरकाराव जोङो खुब खम समनि गेजेरावनो जों बेखौ आर'जलाइ गथायनानै बिसोरनि नांगौ बादियै जों दसे समनि थाखायबाबो जोङो नावखौ लाबोनानै होफैनो हाबाय। बे मोनसे गोग्गाथाव जोंनि थाखाय। आरो इयुनाव बिथांमोननि जे गोबां समस्याफोर दं, लामानि समस्या दं, न' बांनि समस्या दं, जाहाथे बे समस्याफोरखौ आङो थाबैनो सुफुंनो हागोन बादि आं सानो। आं बेखिनिखौ आं बिथांमोननि थाखाय आं मावलांबाय थागोन आरो। सारमोना नाव होफैदों, जों गोजोननाय मोन्दों। जोंनो
इयुनाव फिसा फिसौ फोरोंनायनि थाखाय जोंनो दालां गंसे होफैनांगोन सारमोना। दिनैसिम जों 11 बोसोर जाबाय। जोंनि गोदोनि दिनावबो बिहाव बिखुनजोआ माबायदि संसार जाबोदों जों नुवाखै। जों नुनायावथ' दैजों बुंफबनाय 11 बोसोर जाबाय जोङो दिनैसिम दालां गंसे गैया। नावाथ' होफैया नङा होफैदों। जोंथ' नावजों थैजासिमनि थाखाय रायजो जानो हाया। बेखायनो जोङो सारमोननिफ्राय लुगैयो दालां गंसे। जोङो स्कुलाव थांनो गोनांब्लाबो गिदिंनानै थांनो गोनां जायो। दै गिदिर देरबा, दै फिसाबा जों दैजोंनो थाङो। दिनै लेंग्रा लेंग्रि दं, जों बानानै लांनो गोनां जायो गिदिंनानै। सारमोना बेखौ अननानै जोंनो दालां गंसे होफैयोब्ला जों गोजोननाय मोनगोन रायजो राजाया। जोंनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा सोरबा टाउनाव फरायो, सोरबा खाथिनि गामियाव फरायो। आरो बेल' नङा सार, जोंनिया जेरैबो दैजोंनो बुंफबजानाय श्रीलंका सिस्टेमसो। ओरै थां ओरैबो दै, ओरै फै ओरैबो दै। दैजोंनो गिदिंखानाय जोंनि गामिया दै गेजेरावसो होनजायो दा। दै गेजेरनि जायगा मा खालामनो। बेखायनो जोङो दालां गंसे लुगैदोंमोन।